BPF राजखान्थि हान्जानि 2 लाख रां चेक होनायाव बे समाव बेले बेजे नुजाथिदों। बेले बेजे नुजाथिदों दारांगाजुलि बियाबाव बे समाव नखरसेनिनो सोद्रोमाफोराल' मोननो हादों बे समाव 2 लाख रांखौ मोननो हादों नखरसेनिनो साबा सोद्रोमाया। आरोबाव गुबुन मोनसे BPF राजखान्थि हान्जानिनो दैदेनगिरि सा6 नखरनि नखरसेनिनो सोद्रोमाया मोननो हादों 2 लाख रांखौ। मोनसे सोंलु जाखाङो बे समाव नखरसेनिनो सुबुङा माबोरैहाय बे समाव बे मुलाम्फाखौ मोननो हादों। जेब्ला सोरखाराव एबा बिसायख'थि फोसावदिं खालामदोंमोन BPF राजखान्थि हान्जाया, अब्ला रादाय होदोंमोन रायजो राजाफोरनो 2 लाख रांखौ होनाय जागोन। बेकार लाइमोनफोरनो बे समाव होनाय जागोन 2 लाख रां होनानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौनो लाखिदोंमोन BPF राजखान्थि हान्जाया। नाथाय बे समाव 26 नं दारांगाजुलि जे बियाबाव बेले बेजे नुजानायखौ नुनो मोनदों। मानोना बे समाव नखरसेनिनो सुबुङा मोननो हादों, साबा सोद्रोमाया मोननो हादों बे स्किमखौ एबा बे समाव 2 लाख रांखौ। नाथाय रायजो राजाफोरा बे समाव मोननाय नङा नामा 2 लाख रांखौ? BPFनि सोद्रोमा जायोब्लासो बे समाव मोनगोन नामा 2 लाख रांखौ? बे मोनसे गिदिर सोंलु। मानोना बे समाव बिसायख'थि समाव गासिबनोबो होनायनि रादाय खादोंमोन। बेकार लाइमोनफोरनो होनायनि थाखाय रादाय होदोंमोन एबा खोथा होदोंमोन BPF राजखान्थि हान्जाया। नाथाय बे समाव मोनसे बेले बेजे नुजादों 26 नं दारांगाजुलि ब्लक BPFनि बा बे बियाबाव नुजाथिदों जे नखरसेनिनो साबा सोद्रोमाया बे मुलाम्फाखौ मोननायनि मोनसे अजद होदों दारांगाजुलि ब्लक BPF राजखान्थि हान्जाया। कमप्लेन खालामदों बे समाव नखरसेनिनो सोद्रोमाया मोननो हादों, जे साबा सोद्रोमाया मोननो हादों बे मुलाम्फाखौ। आरो बेराफारसेजों बे समाव सा6 सोद्रोमाया गुबुन मोनसे नखर, बे नखरा बे समाव सा6 नखरा मोननो हादों बे मुलाम्फाखौ होनानै फोरमायथिदों। जाय समाव मोनसे बियाबाव 100 जन बेकार लाइमोनफोरनो बे अनसुंथाइखौ होनो नागिरदों। नाथाय बे समाव नखरसेनिनो सोद्रोमानो होनाया बेसेबां गनायजाथाव बेखौ रायजो राजाफोरासो एबा जाय बे बेकार लाइमोनफोरा बेनि सायाव मा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। नाथाय बे समाव मोनसे सोंलु जाखाङो BPFनि सोद्रोमा जायोब्लासो बे समाव मोनो नामा 2 लाख रांखौ? जेराव BPFनि सोद्रोमाखौ बे समाव नखरसेयावनो साबा आरो नखरसेयावनो सा6 मोननाया मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव बेले बेजे आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गिदिर सोंलु जानानै फैदों। जाय मोनसे बियाबाव 100 जन बेकार लाइमोनफोरनो बे अनसुंथाइखौ होनो नागिरदों। नाथाय बे समाव नखरसेनो बे समाव बेफोरबायदि अनसुंथाइ होनाया बेसेबां गनायजाथाव आरो जायखौ गोरलैयैनो गनायनो हायाखै बे समाव दारांगाजुलि ब्लक BPF राजखान्थि हान्जाया। आरो जायनि थाखायनो बे समाव मोनसे आर'जलाइ गथायनायखौ नुनो मोनदों।